लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय आरो दिनै आङो भालुकफुं थांगासिनो जोंहा नै लोगोफोर दङ सालदे आरो दंबोयो नै जोंहा हाय होदो दे हाय दायो भालुकफुं थांगासिनो आरो भालुकफुङावहाय माखासे बे बिजनेसखौहाय नेटवार्किंखौहाय मावनो गोसो दङ बे गोसो जानाय मानसिफोरा जोंखौ लिंहरनायलाय बे प्लानखौ जोङो होनो थांगासिनो आरो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो नङा होमबा जों दासो आवगायजेनदों नै लोगोफोर जों दा भालुकफुं रड थांगासिनो बिथां लोगोफोरखौ जों लोगो हमहैगोन मानोना बे अनलाइन नेटवार्किं बिजनेस जसेलनि बेखौनो जोङो प्लान होनो फैदों आरो माखासे आइडियाफोरखौ जोङो फोरोंलांनो फैदों जसेलनि माखासे जितु एक्टिभ खालामनाय आरो आइडि बानायनाय माबोरै बानायो जों बेफोरखौ माखासे प्लानफोरखौ फोरोंनो फैदों आरो बाहाय जोंहा बुन्दु बिथाङा एसे गुवारै एसे बुंना होयोब्ला मोजां जागोन बुन्दु एसे बुंना होदो जसेलनि बागै प्लानखौ माबायदि फोरोङो एसे मबाइलखौनो हमनानै एसे बुंना होदो नामा दायो जसेला जेनेबा मोनसे एडभार्टाइजमेन्ट एड कम्पानि जिहेतु जोङो फेसबुकआव एड हगारनानैनो जोङो बेयाव इनकाम खालामनो हायो आरो ना दा हायोबा गासिबो एडखौ हगारनानै बेयाव इनकाम खालामनो हागोन गोसोबालाय जोंहा बिथां दङ बेखौ फंबायखौ लोगो हमनो हागोन आरो कन्टेक्ट खालामनानै सोंबानो जाबाय सिन्था गैयालै जोंहा गारि सिङावलाय आरो स' लोगोफोर जों भालुकफुं रडआव थांगासिनो ना नै जायगाफ्रा भिउफ्रा एसे गाजा नांबाय आरो भालुकफुं रडजों थांगासिनो लोगोफोर हे एसे लामाखौ खोन्थानि ने नोंथांमोननो दे लोगोफोर भालुकफुं फैयै आङो फाइनालि भालुकफुङाव मोनफैबाय लोगोसे जोंहा नै सेरजा गान्दा सेरजा बिथांखौ लोगो मोनफैबाय आरो गोबाव सम जाबायमोन आरो नोंथांमोनाबो गोबाव सम जाबायमोन खोमा आंनि लोगोफ्रा माने नुवाखैमोन खोमा दा नायना लादो एसे माथो मारै दं माथो लोगोफोरा गोसोखाङा नामा जोंनि साइडआव फैनो फनबो खालामथारला आंखौ रायहरबाय थानायखाय फैबाय आङो खालामबाय थादों दे होमबा ओरैबायदि खालामदो जोंहा बै नों दहाय आं दहाय लामायाव बुंबोनाया माने माखासे अनलाइन नेटवार्किं बिजनेसनि बागै सासे लोगो हमनो थांगासिनो होननाया जोंहा बिथाङानो बिथां सेरजानोनो आरो गान्दानोनो आं बेखौ होफैदों आरो ना माखासे प्लानिंफोरखौ बुजायफैदों आरो माने बिथाङाबो फाइनालि मावनो गोसो नालाय ओंखायनो आङो बिथांखौ लोगो हमफैनाय जादों आरो दा बहा लांगोन दायो आरोबाव अरुणाचल एसे अरुणाचल बेरायबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ना लोगोफोर जा सेरजा मेथाइ खनलायबायलै नै दा अरुणाचलाव एन्ट्रि जानोसै जों नै मा गारिमोनलाय बियो नेक्सन ने गाजा नाङोलै Please fasten your seat belt. साखाफोरखौ गाजा नाङो एलवेलफोरखौ लोगोफोर जों दा जोंहा सेरजा बिथांजों दान्दिसे एसे बेरायनोसै अरुणाचल भिडिअखौ एसे नायलांबाय थादो नङा होमबा लोगोफोर आरो नै जोंहा उनथिं ओइ प्रदीप हाय भालुकफुंखौ एसे नायदो आरो ना लोगोफोर भालुकफुंखौ एसे नायदो जेब्ला समानानोलै जाय आसामनिफ्राय एसे थाइथामसो खम जागोन दां थाइथाम नङा बे भालुकफुं टाउन आरो ना लोगोफोर भालुकफुं टाउन माने एसेल' डिफारेन्ट दङ 85 होमबा इन्डियानिफ्राय खमसिन बुंनो थाङोबा पेट्रलासो ने माया पेट्रल आसामनिफ्राय पेट्रला अरुणाचलसो हाबा जागोन मा जाखो बाङालिफोरबो बिराद दं दा ने बाङालिफोर दै नांबाथाय स्टप सालथेनासो दै नांबानो स्टप जायो ने आं दै मानि लानानै माथो जिबानो जाया माथो साबिया बे माबा हाबाना सिङाव माबा गारियाव
जाखायोना भालुकपुं टाउन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो एसे जों आरो मा खालामगोन एसे नायलांबावदो नङा होमबा जा सालथेनि जागा आरो बेयो अखा एसे फैदों नै ग्लासाव नोंथांमोना नायनो हागोन टाउनखौ लाब्रा जाहा सेरजा सालथेखौ गोबाव समनि उनाव लोगो मोनदों मा मावबाय थादोंथाय बियो मालाय गारियाबो दामि गोदान लाबाय थानो हायो आरो बियो माजों जाथारबाय जाहा सालथे सेरजाया बेसेबांसोनि मालिक जाखो ओरैनो 1 कोटी थाखा बापरे बाप दा सेरजाजोंनो एसे बेरायनि जों जा बन्दुजों एसे दान्दिसे जायगा नायनि बिनि जायगा नालाय नङा होमबा आपके यहाँ जाने से आपके यहाँ जाने से Hai लोगोफोर वाटारफल बिराद गाजा वाव सालथे गाजा नांदोंलै माथो केमेराया सेस दै नांजोब्बाय वाव भालुकपुंनि वाटारफल आरोना बियो बिराद गाजा नोंथांमोना भालुकपुंआवहाय बे समाव फैयोबा फैनो हागोन ओरैबायदि समायना मोनसे वाटारफल बियो माने दै गोलैबाय थाग्रा दै जिरिबाय थाग्रा ओरैबायदि समायना माने बावहाय जों बेरायफैदों आरोना लोगोफोर जोबोद मोजां समायना दुगैनो लुबैदोंमोन नाथाय दुगैनो हाया थान्दाथार नै दा लोगोफ्रा फटक लागासिनो वाव सेलफियानोसै बेखौ माजों एल'नाय आयौ एल'नायखौ गोसोखांदों एल'नाय बुन्दु दा एल'नायनि भिडिअखौ नायना नाया एल'नायनिखौ नायो एल'ग्राखौ गोसोखांदों जोंनिया सिजोब्बाय आंनानै र' भिडिअ जादों माला खालि माबा थांगोन थावां सोर थांगोन सासे फंबायजों आंजों रावबो गैया सानै जों भालुकपुंआव अलरेडि माने बेरायनानै फैबाय स' जाहा नै सालथे बाय होनदोब्रा लास्ट फाइनालि आरो भालुकपुंआव समाबो बांबाय नालाय लोगोफोर टाइमा बारनोसै मोनानोसै एसे थाबैनो ओंखारलांफिनसै आरो ना जों ओंखारफिनबाय हाजोथिंनिफ्राय बेराय माबा मुभि जालाबायनानै जों ओंखारफिनबाय आरोखि ना बेक जाफिनबाय साबस्क्राइब खालामना हो आरो भालुकपुंनि लोगोफोर दङबा साबस्क्राइब खालामदो होनना बुंदोंब्रा एसे दङब्रा आंबो खालामगोन नोंबो खालामगोन बे बिमा खिबुआ मा खर' गाज्रि बायदि आखाइ खर' खुगा सिमावलाबाय थाखो बे जाम्बाया हा बिमा खिबुआ ओइ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो जायफ्रानोखि आंनि भिडिअआव नोंथांमोना गोदान साबस्क्राइब खालामदो नै जों थांदों ओंखारफिनबाय न' फारसे गिदिंलांफिनगासिनो जोङो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय